प्रमद बर' हाग्रामा महिलारि जेरै इउपिपिएल बिपिएफ जेरै माखासे धर्मनि खृष्टान धर्मनि खोथा लानानै गुलाय गुजाय खालायनो थाखाय आगान सुरदों बेफोरखौ ज्राब गारनानै ख्रिस्टमासनि सिगां मोनफ्रोमबो गिर्जायाव इउपिपिएल सरकारा मोनसे गिर्जायाव बेसेबां ख्रिस्टमास फालिनो थाखाय बेसेबां अनुदान हरगोन बेखौ डाइरेक्ट ससियेल मिडियायाव बुंना हो। हाग्रामा महिलारिया गावसिनि पार्टिनिफ्राय मोनसे गिर्जायाव बेसेबां हरगोन ख्रिस्टमास फालिनो थाखाय नैबेखौ बुं गोहो दंब्ला। प्रमद बर'खौ न'आव थांनानै बयबो रायजो राजाफ्रा बेंखननानै बिथांखौ बिबाननिफ्राय आरो इउपिपिएलनि जायफोर बिबानगिरिफ्रा राकेश ब्रह्म आरो प्रमद बर' आरो गबिन्द बिथांमोनखौ थाबैनो एकदम बिबाननिफ्राय रायजो राजाफ्रा एकदम एक'थानांगौ। गिबियावनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो खुलुमहरो। दिनै आं बे समाव गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव बयनिसिमबो फंनैसो आं बाथ्रा बुंनो नागिरदों। हाग्रामा महिलारि प्रमद बर'नि सायाव आं फंनैसो धर्मनि सायाव बुंनायनि सायाव फंनैसो बिथांमोना सानैबो लाजिनांगौ। गिबिसिन प्रमद बर'आ गस्ला खुनानै उदै गेन्द्राद्रा नुजालायनानै जेब्ला लोगो हमदोंमोन बेखौ लाजियाखै नामा? बेखौ मानो निउस दामनो हायाखै? आरो हाग्रामा महिलारिया लोगो हमदों दिनै लाइजाम होनाया नंमारना नंमारा? आरो होमारदोंब्ला गावनि खुगानिफ्राय हाग्रामा महिलारिया बुंना होनांगौ। मानो होनबा मोनफ्रोमबो लाइजामा जेरस थाखायो। बे जेरसखौ आं नैबे अरिजिनाल कपिखौ होबोदोंमोन, नैबे जेरस। बेफोरखौ बुंनानै होनो हानाय गोहो गैया नामा हाग्रामाया? आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव आं सावरायनो नागिरदों। जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा लाजिनो रोंगोना रोङा? प्रमद बर'आ जेब्ला गस्ला लांथिया खुनानै लोगो हमदों, हाग्रामाया लाइजाम हैदों, डिफारेन्सआ बेसेबां? सानैबो दायनिगिरि। जायखौ जोंनि हारिखौ अबे लामाजों आवगायलांनो, अबे लामाजों माखासे जौगाहोलांनो हागोन, सोरखौबा लोगो हमदों हमाखै बेफोरखौ जोंहा बुंनांगौ जेबो अधिकार गैया। नाथाय जोंनि माखासे बुंलायबाय थानाय खोथाफ्रा जोंनि माखासे बर' दैदेनगिरिफ्रा गुबुन हारिनि माखासे बायजानाय लिडारफ्रा मा खालायगासिनो? जोंनि हारिनि गेजेराव सिलाइजोंथ' बिदा फंबाय बुथारजोबनो हायासै बर' हारिखौ सिलाइनि गुलिजों जोंनि बर' हारिखौ रावखौबो बुथारजोबनो हायासै। सरकारनि माखासे नोजोरा माब्रै बर' हारिखौ धर्मजों गुलाय गुजाय खालायनानै फोजोबलायनो हागोन नामा? नैबेखौ सरकारनि सायाव माखासे तदन्त खालायनांगौआ जोंनि बर' रायजो राजा, जेरै इउपिपिएल सरकारानो होन बिपिएफ सरकारानो होन, जिखुनु जाया मेलेमजिबिफोरखौ लानानै गेदेरमा रायजो राजाफ्रा सावरायनांगौ। जेरै मेलेमजिबिफ्राबो सम पार्टिजों बायजायो। मालाबा समाव जायफोर बर' हारिनि सान्थौगिरिफ्राबो बर' रायजो राजाफोरनि अनसायनायखौ मालाबा नागारनानै पार्टियावसो माखासे गोसो होयो। बेबायदियाव जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै दिनै जाय हारिया जोंखौ नायनो हाया, जाय हारिया जोंखौ अनसाया, बेबायदि हारिजों बायजानानै मा खालायगासिनो? बै समनिफ्रायनो सिलाइनि गुलिजों बर'फोरखौ फोजोबनो थाखाय, बर' हारिखौ फोजोबस्रांलायनो थाखाय गावजों गाव बिदा फंबाय बै समनिफ्रायनो जुरि दिनै बर'फोरखौ हायासै। दिनैनि बे समाव मा खालायदों? धर्मजों बर' हारिखौ फोजोबस्रांलायनो हागोन नामा? नैबेबायदि माखासे सरकारनि मानसिफ्रा गुलाय गुजाय 26नि सिगां गावजों गाव बुथारलायनायनि माखासे 26नि सिगां बिदा फंबाय बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाय दाङाबाजि खालायनो हागोन नामा बर' हारिखौ? नैबेनि सायाव सरकारा माखासे गोसो होगासिनो दं। नाथाय जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा दिनै रायजो राजाफोरखौ लानानै दिनै बेफार। बिनि थाखायनो बयखौबो आं खावलायो, जोंनि गेदेरमा रायजो राजा, आंनि चेनेलनि नायगिरिफोर बयबो आंनि भिडिअखौ नुयोबा शेयार खालायना हो। जोंनि बर' हारिनि गेजेराव मालाबाबो धर्मजों मालाबाबो दावराव जानायनि सम्भाबना गैया आरो मालाबाबो जानायखौ बर' हारिनि गेजेराव लुगैया। बिनि थाखायनो आं आसा खालामो फैबाय थानाय समाव बर' हारिया जेब्लासिम जुग बोसोर रायजो जाबोदों आरो जालांगोन, बेबायदि समाव बर' हारिया मालाबाबो ट्राइबेल हारिया धर्मजों दावराव दावसि जानाय मालाबाबो जों नुफेराखै आरो मालाबाबो जालांनाय नङा। बिनि थाखायनो आं आसा खालामो जायफोर बर' हारिनि गेजेराव जेब्लानिफ्राय प्रमद बर'आ दैदेनगिरि जादों अब्लानिफ्राय मालाबा बिदा फंबाय, मालाबा धर्मजों जों नुबाय थादों। बै समावबो आबसुनि दैदेनगिरि जानाय समाव प्रमद बर'आ धर्मजों माखासे गावजों गाव दावराव दावसि खालायनो थाखाय माखासे प्लानिं
माखासे आदब खायदा लादोंमोन। बे प्रमद बर'आ आबसुनि दैदेनगिरि जानाय समावबो धर्मजों माखासे सम बियो गुलाय गुजाय लाबोबाय थानो नागिरग्रा मानसिमोन आरो दिनैबो बियो मोनसे राजनितिक हान्जायाव हाबनानै धर्मजों माखासे दावहा नांहोनो थाखाय बियो प्रमद बर'आ बेखौ थाबैनो रायजो राजाफ्रा आउट खालायथारनांगौ अब्लासो सान्थि जागोन। प्रमद बर'खौ बेखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ बर' हारिया आरो जायफोर इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरखौ सोरबा बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ जाय जाथिनि आरो जाय मानसिया धर्मनि खोथा ओंखारबाय थाग्रा बिथांमोनखौ लावथि लानानै होसोनांगौ अब्लासो बर' हारिनि गेजेराव जेरै जों बुंनांगोन जेब्लानिफ्राय प्रमद बर'आ आबसुनि दैदेनगिरि जानायावबो बिदा फंबाय बेयो दावराव दावसि खालायबोदों आरो धर्मजोंबो लाबोनो बे नाजादोंमोन आरो दिनैबो बे हुदाखौनो गाराखै प्रमद बर'आ। जों खेबले मानो खोनाबाय थायो सोरांबानो खोनायो लाजिनो रोङा प्रमदआ सासे आबसुनि दैदेनगिरि जानानै आरो दिनै राजनितिकनि दैदेनगिरि जानानै बेबायदि गावजों गाव दावराव दावसि लाबोनो थाखाय बे दिनै गावजों गाव दावराव दावसि खालायनो थाखाय बे प्रमद बर'आ नाजाबाय थायो। गावनि माखासे बे बिटिआरफोरा दिनै नंखायफ्ला जानायनि थाखाय दिनै दावराव दावसि जायोब्ला माखासे समखौ बारग'होनो थाखाय बियो बेबायदि माखासे बेयो लामा लाबाय थायो। बिनि थाखायनो प्रमद बर'खौ न'आव थांनानै बयबो रायजो राजाफ्रा बेंखननानै बिथांखौ बिबाननिफ्राय आरो इउपिपिएलनि जायफोर बिबानगिरिफ्रा राकेश ब्रह्म आरो प्रमद बर' आरो गबिन्द बिथांमोनखौ थाबैनो एकदम बिबाननिफ्राय रायजो राजाफ्रा एकदम एरख'थारनांगौ आरो मालाबाबो बर' हारिया धर्मजों मालाबाबो दावराव दावसि जाया। थाबैनो आं जोबथारनायाव फंसे बाथ्रा बुङो प्रमद बर'आ गोहो दंबा मोनसे गिर्जायाव बेसेबां थाखा होगोन ख्रिस्टमासनि बेखौ बुं। गोहो दङबा नोंसोरो बुं गाबोन समफोरनि गेजेराव बुं प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बेसेबां होगोन ख्रिस्टमास फालिनो थाखाय नैबेखौ आरो गिदिर ख्रिस्टमासनि सिगां बा ख्रिस्टमासनि उनाव माखासे सभा जानो गोनां दं बिथांमोना बेसेबां बाजेट होगोन बेखौ बुं दंबा दम थायोब्ला बुं बेसेबां होनो हायो बुं नैबेखौ आंनि चेनेलाव आं बुङो बेसेबां होनो हायो ख्रिस्टमासनि आरो ख्रिस्टमासनि सिगां गुबुन जायगाफ्राव सभा दं आरो ख्रिस्टमासनि उनाव सभा दं बेबायदिखौ बेसेबां बाजेट खालायदों बुं अब्लासो नोंसोरो सासे बर'नि दैदेनगिरि